संसारनि मोखाङावहाय देखायफ्लादों। दिनै बे आंनि हौवा एमजियानो जन कार्जिनो हरदों। आंनि जायजोंहाय आंनि हाबा जुलि जाखानोसैमोन। नै खुलुमबाय रायजोफोर। नै आङो जास्ट आङो दासो डिउटिनिफ्राय फैदों। फैनानैहाय दिनै फुंनिफ्राय एनिथिं एमजेया जे आंनि सायावहाय जे गोबां बेबादि बेफोरबादि पस्ट होबाय थादों, बे पस्टनि सायावहाय बे पस्टआ बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय, बेखौनो आङो नोंथांमोन साफ्रोमनिसिम आङो फोरमायनो होननानै फैबाय। भिडिअ गोलाव जागोन एसे रायजोफोर, बिनि थाखायनो भिडिअखौ नायजोबाबा नोंथांमोना बुजिनो हानाय नङा, मोनदांनो हानाय नङा। बिनि थाखायनो नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो आंनि बेनो गुरैयै खावलायनाय, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय आरो नायनानैसो कमेन्ट्सखौ हो। थ' रायजोफोर, गोबाव समनिफ्राय आंनि न'खराव जे जानानै थांनाय गोबां समस्या, दानिफ्राय आङा बियो गोबां समस्याया हाबा जाजेननायनिफ्राय लानानै जे समस्या फैदों, बे समस्याखौ आङो इसोरखौ नायहरनानै, इसोरनि बोसोनखौहाय आङो मानिनानै आङो सैथोयै सैथोयै आं निमाहा होयै होयै फैदोंमोन। नाथाय दिनैहाय आङो थांनाय जे मोनाबिलियावहाय सान थोआ हर थोआ रायलायदों होननानै, सासे हौवाजों रायलायदों होननानै बेफोरबादि जे आंखौ गाज्रि पस्ट लिरना होदों। थ' बे आंनि जे लोगो, बे लोगोखौहाय लोगोजों आंनि मा सोमोन्दो आरो नंगौ सैथोआ मा, बेखौहाय आं नोंथांमोननि सिगाङावहाय आङो दिनैहाय बेखेवफैनो आङो गोनां जाबाय। आं गोसो गैयामोन, थेवबो आङो गोनां जाबाय, मानोना गोबां बेफोरबादि आंनि सायाव नंखाय नंखाय बेफोरबादि फोसावनानै दायो आंखौहाय गाज्रि देखायनो थाखाय, आंनि लाइफखौहाय फुरा दिनै फोजोबस्रांनो थाखाय हाथियार बानायनो नागिरदों एनिथिं एमजेआ। थ' बेखौहाय आङो दिनै सैथो बिनि जे रियेल केरेक्टार आरो बियो मा खालामनो सानदों आंनि सायाव, आंनि न'खरनि सायाव, बेखौहाय दिनैहाय आङो रियेलावहाय दिनै आङो बेखेवसारनो होननानै आं फैनो गोनां जाबाय। गावनि हौवा सानदोंमोन आङो, अनो आङो, बिनि थाखायनो आङो हाजासे आङो बेखौ सैथोयै सैथोयै आङो निमाहा होबोदों। गोबां आंखौ नासयबोब्लाबो आंनि बिमा बिफाखौ, इभेन आंनि बिफाखौ बुनो सोनो थाखाय बियो गसंख्रांलायब्लाबोनो सिथारनो थाखाय आंनि बिमा आरो आंनि गथ' खौ आंखौ बियो सिथारनो नायबाबोनो आं सैथोबोदों, निमाहा होबोदों। नाथाय दिनै जे आंखौ आंनि स्वभाब चरित्रखौ गाज्रि होननानै देखायनो थाखाय जे दिनै ससियेल मिडियावहाय पाब्लिक नोंथांमोन रायजो राजा साफ्रोमखौनि मेगनफोरखौ खाना खालामनानै गावनि महरखौ गावखौल' मोजां मोनहोनो थाखाय जे मोनसे बिनि टारगेट, नैबे टारगेटखौ आं नोंथांमोननिसिम आं दिनै बेखेवनो गोनां जाबाय। थ' रायजोफोर, गोबाव सम जानानै थांबाय, हाबानि उननिफ्रायनो एनिथिं एमजेआ आंनि मबाइलखौ हेकिं खालामनानै दोननाया, बे खोथाखौहाय आङो सिगां मिन्थियामोनबाबो आङो गैयाबाबोनो आङो मास मोनब्रै मोनबासो जाबाय, बे समावहायनो आं मोनथिदों जे एमजेआ आंनि मबाइलखौ जे हेकिं खालामदों, बेखौ आं मास मोनबा सिगां मोनथिदों आं। थ' गोबाव समनिफ्राय बियो आंनि सायावहाय बियो गोबां बियो बेरेखा बेरेखा ससियेल मिडियाफ्राव बुंनाय आरो आंजों थानो गोसो गैयि, आंनिफ्राय बोरै बियो खारग'नो हानाय, बेफोरो मोनसे बिनि गोसोआवहाय बिराद प्रसेस सोलिबाय थादों। बिनि थाखायनो बियो मोनसे प्रमान नागिरनो थाखाय आंनि सायावहाय बियो मा खालामदों, आंनि मबाइलखौ बियो हेकिं खालामदों। थेवबोनो जेब्ला आं मास मोनबा सिगांनिफ्रायनो जेब्ला आं मोनथिदों बियो आंनि मबाइलखौ हेकिं खालामदों, आं बेखौ अपेन चेलेन्ज होदों, नों आंनि चाहे जेसेखिया नोङो आंनि मबाइलखौ नों हेकिं खालामा मानो, नों जेसेखिया हास्थाया मानो, नों आंनियाव जेबो गोरोन्थिखौ मोननाय नङा आरो आं नोंखौ माब्लाबाबो आङो थैनानै थांजासे आं नोंखौ डिभर्स होआ होननानै आङो बुंदों। मानोना बियो आंनिफ्राय गोजानाव थायो, बियो सम सम बियो फैथियो, फैनानै बियो माबा मोनसे गोरलै गोरलै बिसयफ्राव बियो बाहाना नागिरफैयो, रागा देखायो, आंनि सायाव अत्याचार रागा देखायनानै बियो ओंखारनानै थांथियो। बिनिफ्राय बियो मा होनो गोबां बियो फन हरा, सप्ता खुंसे फन हरा, 10 दिन फन हरा, नै बेफोरबादि बियो खालामो। ओमफ्राय आंनि मबाइलखौ हेकिं खालामै खालामै बियो नायबाय थायो आरो जमै थायो, माब्ला मोनसे दाय मोनगौबा, माब्ला मोनसे। मोनसे दाय मोनोबा बे दायखौ देखायनानैहाय नोंथां रायजो राजाफोरनि मोखाङाव देखायनानै आंखौ गाज्रि होननानै आंनिफ्राय बियो गोजान जानगारनो हागोन, खारग'नो हागोन, बे रिलेसननिफ्राय बियो नागिरबाय थादों। आरो बेफोरबादिनो आंखौ नागारनो थाखाय बियो माबादि पलिसि इउस खालामदों? आङो गभमेन्ट सार्भिस मावो, आंहा डिउटियाव थांनांगौ दं। गोबां स्टाफफोर बेवहाय मोनसे टिम वार्कारजों खामानि मावो। हस्पिटालनि स्टाफफोर माब्लाबा फन हरो, माब्लाबा सोरबा फन हरो। जै सोरबाफोर सासे माने गोदान नाम्बारजों फन हरोबा, बियो बे नाम्बारफ्रावहाय बियो फन हरै हरै बियो बुंहरो, रायहरो, आंनि हिनजावजों नोंहा मा सोमोन्दो दं, नै बेफोरबादि बियो सोंहरो। आरो ओमफ्रानै आंखौहाय तुरन्त मेसेजावहाय हरनोसै बियो, नैबे उमुक नाम्बारजों रायज्लायदोंमोन, सोर बियो, सोर, नै बेफोरबादि। मानो रायज्लायनांगौ, मानो रायज्लायो, मानो नों दिखांनांगौ, मानो रायज्लायनांगौ, नै बेफोरबादि। खिन्थु संसाराव थांनानै थासान्दि मानसिया मावनांगौ दांनांगौ। आरो गावनि जाथि भागिफोरबो दङ गोबां, थ' बेफोरजोंबो बयजोंबो गोरोबनानै थानो थाखाय जों खोथाफोरखौ, जों कमिउनिकेसनखौ जोङो दोननो रायज्लायो। बेयावबो बियो दिनै बुंबावगोन, बियो फोलादों हौवाखौ, नै फानफैलायबाय, फानफैलायबाय। नङा रायजोफोर, रावबो गावनि हौवाखौ फाननो गोसो जाया आरो फाना। आरो आं बादि मानसिया, नै बिखायाव आङो आखाइ होनानै बुङो, आं जुदि नंखाय बुंदोंब्ला आंनि सायाव माबा मोनसे इसोरानो माबा मोनसे खालामगोन। नाथाय आङो सैथोखौ सैथो, अराय थैजासे आं सैथोयै बुंलांगोन। आं गोबां समाव बेफोरबादिनो बियो कलफोरखौ हेकिं खालामै खालामै आंखौहाय बेफोरबादि मेन्टेलि टर्चार खालामो। खिन्थु थेवबोनो बियो दिनैसिम बियो माने जेबो बियो एभिडेन्स मोनाखै, जेबो बियो प्रमानखौनो होनो हायाखै। प्रमानखौनो नागिरबाबो बियो मोनाखै एसेबाव दिना। मानोना आंहा बेफोरबादि गाज्रि सोमोन्दो रावजोंबो गैया। आरो हाबा जानायनिफ्राय दिनैसिमावहाय आङो सासे बिमा जालायबाय, आंहा बेफोरबादि गाज्रि सोमोन्दो लाखिनाय रावजोंबो गैया। थेवबोनो बियो दिनैहाय जेब्ला आङो गथ'आ लोमजायो सायो, गथ'नि थाखाय नांगौ समावहाय जेब्ला बिफा हिसाबै बिखौ आङो फन हरो, लिंहरो सम सम, बियो आंखौहाय माबादि बियो आंखौहाय बुंहरो जाहैबाय, मा होनो, माथोखाय आंखौ मानो नांगौ, आंखौलाय मानो नागिरदों, आंखौ नाङाब्रा, नागिरनाङा नोङो, नै बेफोरबादि खोथा बाथ्रा। नों गावनि जायगायावनो नोङो, नों गुबुन हौवाखौ नायनानै नोङो हाबा लाफिनदो, नों बेलेग हाबा लाफिनदो। नोङो जायखाया नोंखौहाय हेफाजाब होनाय, जायहा नोंजों लोगोसे थानाय, नों बेबादि मानसि नायनानै नोङो हाबा लाफिनदो, नै बेफोरबादि आंखौ बियो बारंबार आंखौ फर्सफुलि, बियो जबरजस्ति आंखौ थोनबाय थायो। आरो रायजोफोर, दिनै सैथोखौ आरो आङो लाखोमाया लाबानो दिनै नोंथांमोननि सिगाङाव आङो बेखेवफैनोसै जे एनिथिं एमजेनि रियेल केरेक्टारा मा। दिनै बियो गावनि असे जाय आंगो लोगोफोरजों बियो सान हर गिदिंबायो, सान हर जाय इउटुबार लोगोफोरजों बियो थायो, जायो, लोङो, नै बे लोगोफोरनि सिगाङावहाय बियो रोखा रोखायै बुंखानायखा जे सानसेबाबो आंखौ माने हिनजावखौ बियो गारगोन होननानै बुंखानायखा। बेफोर खोथाफोरखौ गासैबो आङो मोनथिजेनजोबनाय। बिनि लोगो लेबाफ्रानो आंखौ खोथानानै दोनजोबदों। आरो माखासे लोगोफ्रा, माखासे माने गेदेरमा जायफ्रा माने सनमान मान होजाथाव, बेफोरबादि मानसिफोरनि सिगाङावहाय बुंनानै दोनदों, बेयो बेखौ बुजायनांगौ, मानोना बियो बिसिखौ गारनो नायदों, नै बेफोरबादि बाथ्रा। थ' रायजोफोर, बेबादिनो थांनाय मोनाबिलिनि जे खोथा, बे खोथायाबो बेबादिनोमोन जे मा होनो, नोंथांमोना जानो हागौ गोबाङानो मिथिगौ, गोबाङानो मिथिया। जोंनि वेस्ट बेंगलावहाय, वेस्ट बेंगल गभर्नमेन्टनि आन्डारावहाय जाय टिचारफ्रा, जाय मास्टारफ्रा साख्रि मावदोंमोन, बिसोरनि साख्रिया बावैसो 26,000 मास्टारफोरनि साख्रिया माने सानसेनो गासैबो डिसमिस जानाय, साख्रिया थांनायखौहाय बयबो नोंथांमोनाबो जानो हागौ निउसनि गेजेरजों मोनथिदों। बेनिखायनो रायजोफोर, बे जे फट'आव जाय हौवाखौ दिन्थिदों, जाय आंनि लोगोनि फट'खौ दिन्थिदों, बे लोगोआबो सासे गभमेन्ट मास्टार। थ' बिनि थाखायनो आङो सासे लोगो हिसाबै सिगांनिफ्रायनो जोङो लोगोमोन, नाथाय हाबा जानायनि उननिफ्राय जोंहा जेबो खुनु कन्टेक्ट गैया। मानो होननानै बुङोब्ला मोनसे संसार जानायनि उनावहाय, मोनसे संसारावहाय बेफोरबायदि हौवा लोगो। हिनजाव लोगो बेफोरबादि थालायोब्ला बांसिन रिलेसना मा जायो होननानैहायनो आं खुनु गावनि लोगो लेबाफोरजों आं जेबो आङो जगाजग दोनाखै आरो जेबो खबर गैयामोन। नाथाय दिनै बे वेस्ट बेंगल गभर्नमेन्टनि जे आन्डारावहाय जाय मास्टार साख्रि मावग्राफोरनि साख्रिया सानसेनो मिथिस्लाबालासे केन्सेल जाजोबदों सुप्रिम कर्टनि रायावहाय, नै बेयावहाय आंनि बे लोगोआबो गोग्लैदों नामा, बे मास्टार जाय आंनि लोगो बेबो गोग्लैदों नामा होननानै बिनि दुखु खस्थ'खौहाय, दुख सुखखौ आं मिन्थिनो होननानैहाय आङो फन हरनाय जादों। आंनियाव बे लोगोनि नाम्बाराबो गैबावलेमोन, मानोना नोंथांमोननो आङो आं सिगां खोथाखादों, आंनि मोनसे आइफना आइफन 12खौहाय एनिथिं एमजिआ देख्रुबनानै होदों होननानै आं खोन्थाखादोंमोन। बिनिखायनो आंनियाव जेबो नाम्बारबो, कन्टेक्ट लिस्टबो गैलामोन। खिन्थु आङो सासे लोगोनिफ्राय आङो बेखौ कालेक्ट खालामनानैहाय आङो बे लोगोखौहाय आङो सोंहरदों, नोंनि खबरा माबादि जाखो, माबोरै जाखो? बेयावनो गोबाव समनि उनावहाय दिनै रायज्लायनायाव खोथाया एसे गोलाव जालांदों आरो बेबो गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजोंहाय बियो प्रब्लेमावहाय थानायखाय दिनै आं बिखौ सान्थ'ना हरदों, आं बिखौहाय बानजाय हरदों माखासे मानि खोथाजों। आरो जेब्ला बियो आंनि खबरखौ सोंदों, बेबो जेबो मोनथियामोन। आं हाबानि उनाव दिनै आंनि जिबनाव मा मा जानानै थादों जेबो मोनथिया। नाथाय आं बेनो माखासे मानि खोथाखौ जेब्ला आं खोन्थादों, आंनि दुखु खस्थ'फोरखौ, आं माबादि सोलिनानै दङ, आंनि जिबनाव आं माबादि दुखुआव दङ, दिनै आं लोगो हिसाबै जेब्ला आं शेयार खालामदों, खोथाफ्रा लावलांदों। दुखुआव गोग्लैनानै थानायलाय बे लोगोखौहाय आङो चाहे जेसेखिया संकट समस्यायानो फैया मानो, गासैबो सिचुवेसनावहाय गोसोखौ हमथानानै जिउ खांनांगौ होननानै आं बुजायहरदों, बानजायहरदों। आरो बे लोगोआबो आंनि दुखु खस्थ'खौ खोनानानै बिराद जिंगासिदों। गोसोआव बियो दिनै जिंगासिनायजों बियो माखासे मानि बियो खोथाफोरखौहाय बियो बुंदों, आंखौ बानजायदों जे जाबाय जाबाय, दा मा होनो लाइफआवहाय गावनि गथ'नि भबिसतखौ नायनानैहाय नोङो मोजाङै मोजां नों जिउ खांलां होननानै आंखौ बानजायहरदों। बिनि उनावहाय लास्टआवहाय दिनै लोगो हिसाबै नालाय, दिनै आंनि जिबनाव जे दुखु खस्थ' जानाय, बे दुखु खस्थ'खौ नुनानै बियो मोनसे बियो जंखायनाय बादि रावजोंहाय बियो आंखौ जंखायबाय थाहरदों बियो। मानोना समावहाय दुखु खस्थ' थानाय समावहाय जेब्ला ओरैनो माने एसे एदावलायनाय, बेफोरबायदि जंखायलायनाय, बेबायदि जंखायलायोब्ला एसे माइन्डफ्राबो रिफ्रेस जायो नालाय। थ' जंखायनाय हिसाबै आंबो बारा जेबो बुङाखै, जंखायदों, थोस है हामाहाय बिदि मा बेबायदि आं बाथ्राफोरखौ आं बुंदों जे दिनै एनिथिं एमजेआ जे बुंदों जे बिनियावहाय रेकर्ड दङ आरो बेथ' हेकार, थ' आंनि मबाइल हेकार, थ' बिनि थाखायनो बिनियावहायबो कल रेकर्ड दं जानो हागौ। एसेबां जुदि आङो सिगांनिफ्रायनो जेबादि बियो लिरदों, सान हर सानबो सान थोआ हर थोआ रायज्लायदों होननानैहाय, थ' आं बेबायदि सान थोआ हर थोआ सानफ्रामबो जुदि आङो रायज्लायग्रोयोब्ला, आङो जुदि गुबुन बेलेग हौवाफोरजों जुदि आंहा सोमोन्दो दङब्ला, दिनै आं एनिथिं एमजे निसिम आं बुङो जे दानो इमिडियेट आंनि गासैबो कल लिस्टखौ नोङो नाहानानै, कल लिस्टखौ नोङो लानानै नों होनांगौ। आं सोरजों सोरजों रायज्लायो, कय घन्टा रायज्लायो, मा रायज्लायो, नों बेफोरखौहाय नोङो होनांगौ। बिनिखायनो ओरैनो आंनि मोखांखौ बा आंनि इमेजखौ गाज्रि खालामनो थाखाय, गाज्रि देखायनो थाखाय रायजो राजाफोरनि सिगाङावहाय जुदि नों बेफोरबादि खालामोब्ला बे मोजां जानाय नङा। बिनि थाखायनो मा रायज्लायो आङो, सोर साबसे बेलेग बेलेग हौवाफोरजों रायज्लायो, आंनि कल लिस्टआथ' नोंनाव थाजोबगोन ना। नोंथ' आंनि मबाइल हेकार, नों दिनै मबाइलखौ हेकिं खालामनायखायसो मियानिबो जे रायज्लायदों, बे गोदान नाम्बारखौहाय फन थुनायावहाय नोंनियाव बियो गासैबो इनफरमेसना सहैदों आरो नोंनियाव रेकर्डआ थादों। थ' बेबादिनो आं सोर साबसे हौवाजों रायज्लायो आरो आंहा मा गाज्रि सोमोन्दो दङ सोरजों, आङो मैयाहायबो मा मा गाज्रि रायज्लायहरदों, नों बेखौबो खिन्थु नोङो होनांगौ। गावखौ मोजां दिन्थिनानै आंखौहाय बेफोरबायदि गाज्रि, आंनि केरेक्टारखौ गाज्रि होननानैहाय दिन्थिनो नों दानाजा। जाय दिनै बिनि नंखाय बेफोरबादि जोंनि सायावहाय एलिगेसन, आं आरो बे लोगोनि सायाव जे एलिगेसन लागायनाय, बेफोरबादि जंखायलायनाय बाथ्राफोरखौनो जेन' गोबाव समनिफ्राय मोनसे गाज्रि सोमोन्दोआव थाबोनाय बादि मोनसे जे बुंनाय, बेफोरबादि रावा दिनै जोंनि लाइफ, जोंनि पार्सनेल आरो जोंनि फेमिलि लाइफआवबो दिनै एफेक्ट खालामो। मानोना आंहा गथ' सासे दं। नों जानो हागौ दिनै जोनोमनिफ्रायनो नों गथ'नि दायित्थ'खौ लायाखै। नोङो दिनै गावखौ बिफा नङै बादि नोङो, जाय समावहाय आंनो बयनिफ्राय बांसिन नोंनि हेफाजाब नांगौमोन। रायजो राजा नोंथांमोन बयबो मोनथिगौ जे मोनसे समाव डेलिभारि जाखांनानै जेब्ला आं 1.5 मास बान जादोंमोन, बै समावहाय आङो आंनि हौवाया जे जायगायाव दिनै एमजेआ न' लुदों, बिनि खाथियाव आङो बिगा मोनसे हाखौ लायदोंमोन। बे हाखौ बायहैनायावहाय आंहा एसेबांबो थाखा फैसा गैयामोन। बिनि थाखायनो आं माखासे थाखाखौहाय आङो आंनि मा होनो माखासे माने गुबुन मानसिफोरनिफ्राय आङो रिन लाथ'दों। रिन लानानैहाय आङो बे हाखौ बायहैदोंमोन। बे हाखौ बायहैनायावहाय दिनैहाय आंनि एकाउन्टआ खालि जादों। आं दिनै लाजिया फांसिया, आं नोंथांमोननि सिगाङाव, आं रायजो राजा नोंथांमोननि सिगाङाव आं क्लियारै बुंफैयो, आंनि एकाउन्टआ खालि जादों। आरो आं हौवा हिसाबै आं एमजेखौ बुंदोंमोन जे आंनि एकाउन्टआ बे हाखौ लानोथ' गोसो जाबाय आं हाखौ, खिन्थु बे हाखौ लायोबा आंहा एकाउन्टआ खालि जागोन। गथ'नि जानाय लोंनायखौ नोङो जेब्लासिम आंनि रिनफ्रा जोबा एसे नों नायनांगोन होननानै आं रिकुवेस्ट खालामदोंमोन। नाथाय दिनै दुखु नांथाव बाथ्राया बेसो, दिनै जेब्ला आंनि एकाउन्टआ खालि जादों बे हाखौ लाहैनानै, दिनै बे समावहाय गाइखेर पेकेट मोननै बायहैनो थांदोंमोन मोनसे मुलि दखानाव। बे मुलि दखानावहाय गाइखेर पेकेट मोननै बायहैनो थांनायावहायनो बियो आंखौ बुंदों जाबाय, पेकेट मोनसेल' लागोन। आं बुंदों, पेकेट मोनसेया साननै थेखे सानथामल' थाङो, बिनि थाखायनो पेकेट मोननैखौ लादोनि, बेसेथो थाब थाब बायनाय। बे समाव आंखौ बुंदों बियो, पेकेट मोननै लाब्ला नों पेकेट मोनसेनि फैसाखौ होनांगोन, आं पेकेट मोनसेनिल' फैसा होगोन होननानै बेफोरबायदि आंखौ मेगन गिदिर गिदिर दिन्थिना आंखौ हुदुमदों दखानाव। मा बे समावहाय आङो लाजिनायजों मोनसे गाव जे जायगायावहाय आङो सार्भिस मावो, बे जायगायावहाय बेफोरबायदि अपमान खालामजानायलाय आङो लाजिनानै आंनि फन पेजों आङो फन पे खालामनानै होबोदों मोननैनिबो। आरो दसेनि उनाव बियो आंनि एकाउन्टाव मोनसे पेकेट मोनसेनिखौ बियो पे खालामना होफिनदों। आरो गारियाव फैनानै जेब्ला आं बिखौ बुङो जे मा होनो नों दिनै फिसा सासेनि जानायखौनो नोङो एसेबां गिबाय, आंथ' नोंखौ सिगांनो बुंखादोंमोन, आंहा थाखा फैसा थाबा आं नोंनिफ्राय गरसेबो आं बिदेरामोन। नाथाय आंहा दिनै उफायानो गैया, आंहा आखायाव थाखा फैसा गैले, बिनि थाखायसो आं बुंदोंमोन नोंनियाव। नोंलायना मैयानो आंनो मैयासो खोथादों नोंनि आखायाव थाखा फैसा दङ, होमब्ला दिनै नों फिसा सासेनि जानायखौनो नों मानो गिखो होननानै जेब्ला बुंदों, बियो आंखौ बेयावहायनो गारियावहाय बेयावहायनो आंनि बिमाया आंनि गथ'खौ बामनानै बेक सिटआव जिरायदोंमोन। आंनि बिमानि मोखाङाव आंखौ बियो सोबादों हाजासे। बियो बेयावहाय गारि सिङावहाय आंखौ बियो बुदों सोदों, बेफोरबादि खालामदों बियो। बिनि उनावहाय लामा नेसनेल हाइवेयावहाय लाङै लाङै बियो लरि गिदिर गिदिराव बियो सोनानैहाय सिथारनो नायदों। सिथारनो जेब्ला नायदों, आङो खुनु रखमे आङो गियारखौहाय आङो फासयनानैहाय आङो गारिखौ लाखिदों। बिनि उनावहाय रायजोफोर, बियो बेफोरबादि घटना खालामनानै बियो आंनि न'निफ्राय, जोंनि न'निफ्राय ओंखारनानै बियो अफ्रि दै अफ्रिनि न'आवहाय, जाय इउटुबार अफ्रि, बिथांनि न'आवहाय बियो ओरैनो मास 3 सो बियो खारलांनानै थायदों, 2.5-3 मास खारलांनानै थायदों बियो। ओमफ्राय बे समावहाय बियो टटालिनो थाइसेबो गरसेबो थाखा हराखै। आं ओरैबादि प्रब्लेमाव आङो गोग्लैनो गोनां जादों। ओरै रिन लाबाय, रिनखौसो सुख'हरनो ना लनखौसो सुख'नो ना मा खालामनो, आं ओरैबादि हालाय हाफाय जादों। उफाय गैयियाव रायजोफोर, आङो सनानि नेकलेसखौबो आं फाननो गोनां जादों। आंनि सनानि नेकलेसखौ आङो फाननानैहाय आं गथ'नि जानो लोंनो थाखाय आं बेबस्था खालामदों। लास्टाव आं एसे एनै आङो रिन लादेरनानै आङो सि दाग्राफोरनियावहाय आङो सोलाव सोफोन आङो बेफोरबादि बाखि बियै बियै आङो सि दाग्राफोरनिफ्राय सि लायै लायै आङो बेफोरबादि आं फानफैनो गोनां जादों। आंनि बे दुखुखौहाय दिनैहाय रावबो बुजिनो हाया। थ' बेफोरबादिनो रायजोफोर, आङो गोबां दुखु। दुखु खस्थ' आङो सैसोनानैबाबोनो गावनि हौवाखाय आङो आंगो, गावनि हौवाखाय आङो गावनि जिउ बादि आं अननायखाय आं बेफोर गासैखौबो बावगारनानैहाय आङो नाजाबोदों। गोरोबनानै आङो संसार खांनो, संसारखौ जालांनो थाखाय आङो हास्थायबोदों गोबाव समनिफ्राय आङो। नाथाय दिनै आंनि गासैबो हास्थायनाय, आंनि साननायफ्रा जेनेबा अबावबा दिनै फेलें जालांनायफोर बादि जादों। दिनैहाय जाय आंनि लोगो मास्टार, बिथाङा सासे सिखित' मानसि। दिनै बे मानसिया दिनैहाय बिराद दिनैहाय बेफोरबायदि अपमान सहज्य खालामनानै दिनै मानसिफ्रा, गोबां मानसिफ्रा बेखौ गुन्दा दानानै बुंगासिनो दङ, बेफोरबायदि गाज्रि गाज्रि होननानै बुंगासिनो दङ। नाथाय बेसारा दिनै बियो आंखौ फन हराखै, नागिरहराखै। नाथाय बिनि जे दुखु, दिनै साख्रिया जे मोनसे गिदिर खैफोदाव दङ, नै बेखौसो आं खबर लाहरनायावहाय आंनि फनखौ, आंनि नाम्बाराबो बिनाव, बिथांनाव सेभ गैबावामोननो। होमब्ला दिनैहाय गोदान नाम्बार नुनानै रिसिभ खालामनानैहाय दिनै रायज्लायदों आरो मोजां गाज्रि रायज्लायनायाव बेफोरबादि उभय पक्षनि समस्याखौ मिथिलायदों। मिथिनानै दिनै जोबनायाव जे एसे जंखायलायदों, बे जंखायलायनायखौनो दिनै आंनि हौवाया बेसेबांबा गिदिर मोनसे गाज्रि फोरमान होनानै आंखौ गारनो थाखाय हयथ'बो बियो गिदिर मोनसे बे हाथियार बानायदों। नाथाय बियो दिनै बेफोरबादि गुन्दा बा गाज्रि मानसि नङा, रायजोफोर। आरो बिथांखौ बेफोरबादि बिनिखायनो गाज्रि गाज्रि गुन्दा मा मा होननानैहाय पस्ट होनाङा, नोंथांमोननियाव आं गुरै खावलायनाय। मानोना बिथांना दिनैहाय गोबां दिनै डिप्रेसनाव दङ। जायफ्रा दिनै वेस्ट बेंगलनि जे घटनाखौ, सुप्रिम कर्टनि जे राय होनाय, बे रायखौ जायफ्रा नुयो, बिसोरो हयथ' मिथिखादों जे दिनै मा हाराव, माबादि लेभेलावहाय दिनै दुखु खस्थ' दं। दिनै बिथाङा बेफोरबादि दुखु खस्थ' अलरेडि जुजिनानै दंखायो। नाथाय बियो, बिथाङा दिनै रावनिबो हिनजावखौहाय आवलायहराखै, रावनिबो हिनजावखौहाय बियो डिस्टार्ब खालामहराखै। दिनैहाय लोगो हिसाबैहाय आङो खबर लाहरनायाव एसे एनै जंखायनायखौनो दिनैहाय आंनि हौवाया बेफोरबादि गाज्रि गाज्रि पस्ट होदों। दिनै बिथाङा जे डिप्रेसननि गेजेरजों थांदों, दिनै जानो हागौ बिथाङा बेफोरबादि ससियेल मिडियायाव नोंथांमोननि गाज्रि गाज्रि पस्टखौ नुबावनानै बिथांनि दिनै बिथाङा जे हक, दिनै जों चाहे वेस्ट बेंगलानो हक, चाहे जों नेपालनि हक, चाहे जों जिखुनु जायगानिनो हक, जों बर', जों साफ्रोमबो बर'खायनो दिनै नोंथांमोना जायफ्रा बिटिसि बादि जायगायाव थानानै दिनै गोग्गा खालामनानैहाय आंल' बर' होननानैहाय बादि बेफोरबादि नै वेस्ट बेंगलनि बर'फ्रा बिदि, नै वेस्ट बेंगलनि, नै नेपालनि, नै बेफोरबादि जायफ्रा कमेन्टस होदों, नोंथांमोननिसिम बुंदों, नोंथाङा जे बर' रावखौ रायदों, दिनै आं मानो बे बर' रावखौ रायदों? दिनै जों वेस्ट बेंगलनि बर'फ्रा मानो बे रावखौ रायदों? मानो रावखौ, बे बर' बिमानि रावखौ मानो रायदों? जों जुदि बर' नङामोनब्ला, जोंनियाव जुदि बर'नि थै गैयामोनब्ला दिनै जों मानो रायदों? आरो नोंथांमोना जे बिटिसिआव थानानै दिनैहाय नोंथांमोना गिदिर गिदिर खोथा बुंदों, दिनै नोंथांमोना मा मिथिगौ, जोंनि वेस्ट बेंगल बादि जायगानिफ्राय दिनै बेसेबांबा शत शत मानसिफ्रा मा होनो थांनानै बै समावहाय बर' हारिनि थाखाय दावहा नांनायावहाय जोंनि वेस्ट बेंगलनि बर'फ्राबो दंमोन। गोबां बिमाफ्रा गावनि गोरबोखौहाय खोमानानै लानो गोनां जादों। गोबां आइजोफ्रा दिनै बेफोरबादि गाव गावनि हौवाफोरखौ खोमानानै लानो गोनां जादों। आरो दिनै गोबां जोंनि गेदेरमाफ्रा, दिनै जोंनि वेस्ट बेंगलनि गेदेरमाफ्रा, जायफ्रा गेदेर गेदेर पस्टफ्राव दंमोन, पजिशनफ्राव दंमोन सरकारिनि, दिनै गोबां दिनै एनडिएफबिफोरखौ, जोंनि मा होनो जे बर'नि दावहारुफोरखौ गोबां बिसोरो सहाय खालामदों, बिसोरो जाहोदों, लोंहोदों, मा समाव दोनखोमाफैदों, नै बेफोरबादि गोबां दिनै खामानि मावदोंमोन। नोंथांमोना दिनै बबेखौ लानानै गोग्गा दुग्गा जानानै दिनै रायजोनि खोथा बुंहरदों नोंथांमोना? बेनिखायनो दिनै जोङो गावजों गाव नों आं होनलाया लाबानो जोङो सासे, जोङो बर' हारि। बिनिखायनो जोंनि बर' हारिया खौसेथि जानांगौ आरो बर' बिमानि जोङो मोखांखौ नायनानै जों बर', बिनिखायनो जों खौसेथि जानानै जों सासे सासे बर' बिदा फंबायजों, बिब' बिनानावजों जोंनि अनज्लायनाया जोंनि गोनांथि। सासे बर' मानसिया जायया दिनै सिखित', जायया जग्यथा गोनां, जायनियावहाय मोनसे माने देरहासार बा देरहासार जाखानाय, जायया जाफुंसार जाखानाय, बेफोरबादि मानसिनि लाइफआ दिनै डेस्ट्रय जादोंब्ला नोंथांमोनाबो साननांगौ, अ जोंनि बर' हारियानो, बर' हारिनि मानसिया दुखुआव दङ, बेखौसो नोंथांमोनाबो दुखु जाफानांगौ दङ। बेनिखायनो अन्नानै आं बेखौनो खावलायो, दिनै बिथांखौ जेबो बुंनाङा, बेफोरबादि गाज्रि गाज्रि रावजोंहाय बुंनाङा। आरो फोर भिडिअ गोलाव जायो, बिनि थाखायनो आं बे भिडिअ बारा गोबाव बुङा। खिन्थु नैबे जन कार्जिया जे आंनि मोनसे गाज्रि फट' मोनसे सासे बेफोरबादि हौवाजोंहाय पस्ट होदों, नैबे पस्टआ माबादि पस्ट नोंथांमोननो आङो खोथागासिनो दं। बे फट'आ गुबुन रावनिफ्रायबो भाइराल जायाखै, गुबुन रावबो बि हराखै जन कार्जिनो। नाथाय नैबे आंनि हौवा जाय एनिथिं एमजे नामावल' जानो हागौ, दिनै कागजाव कलमावल' दिनै आंनि हौवानि महरैहाय बियो बेफोरबादि बियो संसारनि मोखाङावहाय देखायफ्लादों। दिनै बे आंनि हौवा एमजेआनो जन कार्जिनो हरदों। मानोना रायजोफोर, बे फट'आ दिनै एमजेनाव माब्रै फैदों होननानै बुङोब्ला, एमजेजों हाबा जानायनि सिगां आंहा दिनै आंनि न'खरनिफ्रायनो आरो उभय माने फारनैबो माने न'खरनिफ्राय मोनसे हाबानि थाखाय थिग खालामदोंमोन। आंनि न'खरनियाबो आरो बै सेंग्रानि न'खरनियाबो हाबानि दिन थारिख गासैबो लाजोबखाबायमोन। गासैबो जोंना हाबायाबो दिना एकदम खाथि जाखाबायमोन। नाथाय इसोरनि इচ্ছা गैया होननानै आं सानो। इसोरनि इচ্ছা गैयिखायनो बे हाबाया बायनानै थांदों। थ' बे फट'आ माने जोंहा हाबा जाखानोसैमोन नालाय, हाबानि डेट गासैबो फिक्स जाजोबखाबायमोन, प्रि वेडिं फट'शुट गासैबो जाजोबखाबायमोन जोंना, इभेन इनभाइटेसन कार्डबो जोंना जाजोब्बायमोन। थ' बेबादि मुहूर्तआवहाय, बिनिखायनो हाबा जाखानायसै हिसाबै, जोङो हौवा हिनजाव जानायसै हिसाबैहाय नैबेबादि फट'खौहाय सोदोंमोन आरो सोनाय जादोंमोन। रायजो राजाफोर, नोंथांमोना जानो हागौ गोबाङा सानदों जे मैया जाय हौवानि, जाय सेंग्रानि बारैहाय जे रायलायदों, बे सेंग्राजोंनो बे फट'आ होननानैहाय नोंथांमोना गोबाङानो कनफिउस जानो हागौ। बेनिखायनो आं खोथायो, बियो बे सेंग्रा नङा रायजोफोर, बियो आंनि जायजोंहाय आंनि हाबा जुलि जाखानोसैमोन, नै बे सेंग्राजोंसो सोनाय फट' बियो। थ' दिनैनि दिनावहाय बे सेंग्रायाबो, जाय सेंग्राजों बे आंनि फट'खौहाय पस्ट होदों, बे सेंग्रायाबो गुबुन सासे सिख्लाजों हाबा जाबाय, संसार जाबाय। आंबो हाबा जाबाय आरो आंथ' बिमा जाबावबाय। थ' बिनि थाखायनो रायजोफोर, साना हौवा पस्ट दाहोदलाबाय। मानो होननानै बुङोब्ला बेयावहाय गोथौ बिसय हाबनानै दङ। बिनि थाखायनो जानला मोनला पस्ट होनाङा। जाय मानसिफोरजोंहाय दिनै बेफोरबादि पस्टफोरखौ होदों, बे मानसिफोरजों दिनै आंहा जेबो सोमोन्दो गैया, जेबो कन्टेक्ट गैया। थ' बेफोरबादि पस्टफोरखौ होनानै जुदि सोरनिबा मान सनमान मान हानि जायोब्ला, सोरनिबा दिनैहाय मोनसे पार्सनालिटिखौहाय जुदि नस्थ' खालामोब्ला, हयथ'बा सोरबाया इग' हार्ट जानानैहाय मोनसे केस पेसबो होनो हागौ। बिनि थाखायनो साबधान जा। बे भिडिअखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोदो।